खुलुमबाय बयबो बर' रायजो राजानिसिम NLFBनि जानानै जांख्रिथायारि गाहाम हामलायनाय थाबाय। NLFB आफादनिफ्राय जों बेखौसो फोसावनो सानदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जेन बयबो बर' रायजो राजाया बुजियो, सिन्ता खालामो जे जों मा जानो थांगासिनो दं हारि नाङै, बेखौ एसे सिन्ता खालामलायनानै गावबा गावनि बेसेन गोसा भटफोरखौ जेन सांग्राङै सिन्ता खालामनानै होज्लायो। आं बे NLFBनि जानानै जों बेखौसो बुंनो सानदों जे जोङो बर' हारि हिसाबै दिनै मा अबस्था जाबोदों बेखौ बेखेवनायनि गेजेरजों जे फैबाय थानाय इलेक्सनखौ जोङो माबायदि रोखोमै होनाया मोजां बेखौ बुंनो जों दिनै NLFBआ गसंथादों। जों मिथिगौ BJP सरकारा बर'फोरखौ जिबायदि थगायनाय आरो बर'फोरखौ जिबायदि नासयनाय, बर'फोरनि मोनथायनिफ्राय जिबायदि बन्सित खालामनाय, बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानै एबारनि बिसायख'थि 2021 बिसायख'थियाव रावबो BJPनो भट दाहो। बर'फ्रा रावबो BJPखौ सापर्ट खालामनाया मोजां जानाय नङा। आरो जायफ्रा सापर्ट खालामनानै बिसायख'थि BJPजों लोगो जानानै BJPजों थाफानानै BJPनि जानानै जायफ्रा मावदों बिथांमोना एसे हुसियार जानानै सिन्ता खालामलायनायाबो मोजां। मानोना बर'फोरा दिनैनि डेटआव नेशनेल पार्टिफोरजों गोरोबनानै खामानि मावनायनि सम नङा। जोंनि मोनथायफोरा दिनैसिमबो जाफुङाखै। गतिके जोंनि मोनथायफोरनि बाथ्राखौ साननानै जायफ्रा नेशनेल पार्टिफोरजों गोरोबना दं, नेशनेल पार्टिफोराव थानानै बिसायख'थि गेलेदों, बिथांमोना सिन्ता खालामनाया मोजां जेन जोङो ज'ज'है हारि दानायाव मदद खालामलायनो हायो। जों रिजनेल पार्टि फिसा फिसा जोंहा पार्टिफोर दं, जाय पार्टिफोरा दिनै हारि दानायनि खामानिफोरखौ मावलांनो हायो। बिथांमोनबो रिजनेल पार्टिफोरजों गोरोबनानै जेन खामानि मावो। মই এইটোৱে ক'ব খুজিছোঁ যে আমাৰ অনলি বড়োসকলৰ কাৰণে নহয়, গোটাই আমাৰ অসমত যিবোৰ সমস্যা হৈ আছে আজিৰ ডেটত, যে খিলঞ্জীয়াসকলে যি ধৰণৰ হাৰাশাস্তি হ'বলৈ লগা হৈছে, সেইবোৰ কথা চিন্তা কৰি BJP বৰ্জন কৰাৰ চিন্তাটো অসমবাসীয়ে খিলঞ্জীয়াসকলে যেন লয়। আমি এই বিধানসভা ইলেকশ্যনটোত আমি তাকেই ক'লো যে এইবাৰ BJPক যেন অসমৰ পৰা উৎখাত কৰি পঠুৱাই, আৰু আমাৰ অকল বড়োসকলৰ কাৰণে নহয়, ভয়ংকৰ বিপদজনক বুলি আমি এতিয়া কৈছোঁ। আমি NLFBৰ পৰা আমি তাকে কামনা কৰোঁ যে অসমবাসী খিলঞ্জীয়াসকলে যেন একেলগে যেন BJP উৎখাত কৰাৰ চিন্তাটো লয়, তাকে মই NLFBৰ পৰা কামনা কৰিছোঁ। আৰু बर'फोरा सांग्रां जानानै मोजां सिन्तायै जेन BJPखौ बर्जन खालामो, BJPनो भट होयोब्ला जों मा जागोन बेखौ एसे सिन्ता खालाम। जों रिजनेल पार्टिफोरजोंनो थाफानानै रिजनेल पार्टिफोरजोंनो मावलांनाया जोंनि थाखाय NLFBनि थाखाय मोजां।
आरो हारिनि थाखाय मोजां साफ्रोमबो जों थांना थानायनि बेलाखौ सिन्ता खालामदोंबा जोङो बेखिनिखौ साननांगोन आरो जों बिजेपि सोरखार माने बिजेपि माने जों माखौ बुजियो जों बयबो मिथियो जोंहा कुनु दिने बर' हारिया धोरोमनि बाथ्रा लानानै बेले बेजे गैयामोन दिनै बर'नि गेजेराव धोरोमनि बाथ्रा लाना बेले बेजे फैदों बेफोर गासै बिथिंफोरखौबो सिन्ता खालामनाया मोजां जे जों खावलायो आरो गोख्रोङै जों बुङो बिजेपिखौ बर्जन खालामनाया बयबो बर' रायजो राजानि बिहोमा आरो आसामनि खिलुनजियाफोरनि थाखाय अत्यन्त प्रयोजन होननानै जों NLFB आफादनिफ्राय बुङो जे NLFB आफादनिफ्राय जोङो गोख्रों बुङो जे बिजेपि बर्जन खालामनाया गाहाम जों बेखौनो बुंनानै एसेयावनो दोनथ'बाय।